10 बारनाय खोनादों आं। जिराय। मा मिथिखो नों होनबा दा? जिराय, नोंखौ थैजासे बुगोन आं गथ' मिथिखा मा सुद्दाय जायखि थैयाबोलै बेफोरबायदि मानसिया। दे सोंगोन। साला गुन्दा साइस साला। नङा, जोंहा बै गामिनि बै दंख', जोंहाबो गामिया थांगोन ना बदनाम बदनाम जायो जोंहाबो। एसे साननांगौरा। आरो रावबो थांखाया। आरो बे हिनजावखौ दा सोर दादागिरि लाबावगोन? नोङो गामि। स' लोगोफोर, मोनथाम आपडेटनि सायाव भिडिअखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोना इन्ट्र' आरो थामनेल टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थां, फुल नायाबा बुजिनाय नङा आरोना। आरोबाव फिन खेब जोंनिनो बर' हिनजाव आरो हौवा हाबा जाखानाय हमजालायबाय आरोना, मैदेमा हमदों। दा बेबो प्रेंकसोलाय ना मा, बेखौथ' बुंनो हाला। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय, जिथुनाखि दाखालिनि बायदि सानु खेफ्राइमोनखौ हमनाय बायदि बेबो प्रेंकसो ना मा, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना। आरो मोनसेया जाहैबाय जोंनिनो बर' सेंग्रा सिख्ला हमजानाय आरोना साब्रै। नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायना लाबा मिन्थिनानै मोनगोन। आरोबाव मोनसेयानो जाहैदों जोंनि ओरै डिब्रुगड़ थांग्रा बासाव माने सिखाव हमनानै मोनदों आरोना बास सायाव। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब, फुल नायजोबबा मोजाङै बुजिनानै मोनगोन। आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय, मानो होनबा बिराद गोबाव जाबायमोन आरोना नोंथांमोननि कमेन्ट खालामिया। मानो होनोब्ला अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों बेखौ आं मिन्थियैया बिराद गोबाव जालायबायमोन। आरो सोर सोर गोदानै फैदों बिसोरल' कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आरोना अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो। जाय सिगां कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदोंमोन बिसोरो खालामनानै खिन्थाहरनांला, आरो गोदानै फैनायफोरा कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना। बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो, आरो अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिन्थाहर, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो आरोना। बिदिबा नायनानै लाग्रो। 10 बारनाय खोनादों आं। जिराय। मा मिथिखो नों होनबा दा? जिराय, नोंखौ थैजासे बुगोन आं गथ' मिथिखा मा सुद्दाय जायखि थैयाबोलै बेफोरबायदि मानसिया। दे सोंगोन। साला गुन्दा साइस साला। नङा, जोंहा बै गामिनि बै दंख', जोंहाबो गामिया थांगोन ना बदनाम बदनाम जायो जोंहाबो। एसे साननांगौरा। आरो रावबो थांखाया। आरो बे हिनजावखौ दा सोर दादागिरि लाबावगोन? नोङो गामि। চুৰ, বেগ চুৰ। গাড়ী নাইট চুপাৰবিলাকত যে বেগবিলাক যে চুৰ হয়, এইটো এটা চুৰ আজি আমাৰ গাড়ীত ধৰা পৰিছে। 21 নম্বৰ চিটৰ পেচেঞ্জাৰটোৰ পৰা ই বেগ কঢ়িয়াই বেগ টানিছে মানে। আৰু লগতে লাইট জ্বলি আছিলে, নজ্বলি জ্বলি বন্ধ থকা হ'লেতো আজি বেগটো কিবা এটা কৰিলে হয়। লাইট জ্বলাই থৈছিলোঁ মই, কাৰণ পাহাৰটো পাৰ নোহোৱালৈকে মই লাইট অফ নকৰোঁ। লাইট জ্বলি থকা অৱস্থাতে ই আজি মানে 21 নম্বৰ চিটৰ মানুহজনৰ বেগ টানিছে। এইটো চবেই চাই ল'ব, মই গ্ৰুপত দি আছো। আৰু তাৰ বাদে আমাৰ এই অংকিত চংকিত এহেত মুখা ধৰি আনি পেলাই বাহিৰতে ৰাখিছে। এতিয়া ইয়াক জাগিৰোড থানাত দি দিয়া হ'ব। আৰু আমাৰ চাৰ্টাৰ্ডৰ মাজতে লেপটপ চেপটপবিলাক চুৰ হৈছে। যদি কোনোবাই চাই, মানে ভিডিঅ'টো চাই শ্বেয়াৰো কৰিব, যাতে এই চুৰটো কাৰো গাড়ীত নুঠে দেই, নহ'লে ডাঙৰ বিপদত পৰিব। এইটো এতিয়া ভালকে সম্পূৰ্ণভাৱে চাই লওক। তাৰ আধাৰ কাৰ্ড, পান কাৰ্ড, এইটো গোৱালপাৰা কি ওলাইছে? গোৱালপাৰা কি হা? ছফিয়ৰ ৰহমান বা নামটোৰ লগত আমাৰ হেৰি নাই তেনেকুৱা। তাৰ ঘৰ হ'ল গোৱালপাৰা গোবিন্দপুৰ। আৰু ইয়াতকৈ ডাঙৰ কথা কি জানে নাই? ডিব্ৰুগড় যাম বুলি কৈ মিছা কথা কৈ গাড়ীত উঠিছে। পইচা কিন্তু এটকাও নাই পকেটত। মানুহৰ বেগ চুৰ কৰি মানে হোটেলত ভাত চাত খাই নামি পলাই দিম সেইটো ভাবি উঠিছে গাড়ীত। ডিব্ৰুগড় যাম বুলি কৈ উঠিছে, পইচা এটকাও নাই পকেটত। এনেকে স্কেম কৰিব পাৰে আপোনালোকৰ কাৰোবাৰ গাড়ীত। যদি কোনোবাই ভিডিঅ'টো চাই, ভিডিঅ'টো শ্বেয়াৰ কৰিব। হ'লে বৰ জ্বালা দেই, এইবিলাক মানুহৰ পৰা বৰ অশান্তি। লাইট জ্বলি আছে, বুঢ়া পাহাৰ টাৰ্ণিঙত এই বেগ চুৰ কৰিবলৈ লৈছে মানুহ। এনে তোৰ মুখেৰে কচোন, তোৰ এনে নামটো কি? ডাঙৰকে ক। ক'ত ঘৰ? তই মানুহজনৰ বেগটো কেলে টানিছ? তোৰ পইচা নাই? পইচা নাই তোৰ? সেইকাৰণে অকণমান চাইছিলি নিব পাৰিম বুলি। হে কিবা এটা দুদিন নেখোৱাকে আছ। তই দুদিন নেখোৱাকে আছ, একো আপত্তি নাই। চুৰ কৰিলে জানো খাবলৈ পায় মানুহ? না ধৰা পৰিলে নাই? তই চুৰটো কেলে কৰিব লাগে? তই নোখোৱাকেতো চলিব পাৰি। তই মোকে ক'লি হয় যদি মই তোক দিলো হয়। আমি দিলো হয়। তই মোক নক'লি কেলে যে দাদা, মোৰ হাতত পইচা নাই, খাবলৈ কিবা দিয়ক? মইতো খানা ভাত খুৱাই দিলো। তই চুৰ কেলে কৰিছ? তে গাড়ীবিলাকৰ পৰা কিবা কিবিবিলাক চুৰ হয়, ড্ৰাইভাৰে আনিব লাগিব। ড্ৰাইভাৰে আনিলে বহুত পইচা পায় বুলি ভাব নি? ঐ ল'ৰা, এইফালে চা। ড্ৰাইভাৰে বহুত পইচা পায় বুলি ভাব নি? যেনে তেনে খাই বৈ চলি আছো আমি, গম পাইছ? এইবিলাক তহঁতে চুৰ কৰিবি, গাড়ী মানুহক পইচা ভাব, এইবিলাক বেগবিলাকৰ পইচা দিব লাগে। বোলে আমি ক'ৰ পৰা পইচা আনি দিম, গম পাৱ? চোৰৰ কাৰণে মানে গৃহস্থও শাস্তি। তেতিয়াহ'লে চুৰ কৰ, হে নকৰিবি, কৰিবি নেকি আজিৰ পৰা? ঐ কৰিবি নেকি? চুৰ কৰিবি? অ কৰিবি, এইটো কৰিবি, মই জানো এইটো। তই কোৱা তোৰ ষ্টাইলটোৱে চোৰ। সেইকাৰণে জাগিৰোড থানাত ধুনীয়াকৈ তই সোমাই ল'বি, কাৰণ সঁচা কথা মুখেদি ওলাই যায়। তোৰ ওলাই গ'ল ন, গম পালো তই চোৰেই। তই জাগিৰোড থানাত গৈ কথা পাতিবি দেই। दा माने जों हमनानै मोनबाय। दा मा बाजै, नों मा बेजों, नोंथ' 3 नाम्बार हिनजाव, नों मा बेजों संसार जाबावगोन नामा आरोबाव? हा बेजों थाबावगोन आरोबाव? न'खर दं, मोजाङै था। खिन्थु बे 3 नाम्बार हिनजाव जाहैदों, माने नैबेहाय 3 नाम्बारजों हमजाफैबाय। ओरैनो हर, नोंना माबा नाम, मा नाम? सुबल बर'। आচ্ছা, नोङो बबे बबे जायगायाव हमजानाय आंजों? मा जायगायाव हमजानाय? सुतिया बस्ति। मा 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 डिस्ट्रिक्ट? उदालगुरि। उदालगुरियावहाय नोङो मा रौता साइडआव हमजादों। दा दायो मा नोङो बे हिनजावजों आरो थांबावगोन नामा आरोबाव? नोंना हिनजावा साबेसे जाखो बेखौ खोन्थाना होलाय नोङो। बेजों साथाम जाबाय। नैबे 3 नाम्बार, रायजो राजा नोंथांमोन, नैबे जाहैबाय माने 3 नाम्बार जाहैदों। ओमफ्रायसो 1 नाम्बारा दङ, गारबाय, आरो सेकेन्ड नाम्बारा दा माने जोंखौ कमप्लेन होदों। नैबे 3 नाम्बारजों दङमोन, नैबे 3 नाम्बारजों हमजाबाय। नैबेयो जाहैबाय माने आबौ आरो जोंहा नै बाजै, माने बे हौवानि गारजेन ना। नोंहा मा जायो आबौ? नोङो हौवासानि फिसौ जायो। फिसौ जायो। आচ্ছা, दायो माने मा मानसिखौ मोनबाय नागिरनानै, गोसोखौ मोजां मोनगोन ना मोनाखै? गोसोआथ' मोजां मोनबाय र'। औ। बे फंनैसो उल्थां फाल्थां मिथिनायखौनो माने मिथिया नामा थगायो। मिथिया होननानै थगायबाय। दायोथ' मानसिया हमजाबाय दा आंजों। हमजाबाय, औ, हमजाबाय। बेखौ माने मानसिफ्रा किसुमाना सानो माने ओरैनो हमफ्लायोसो नामा सानो। दा आं हमफ्लादों नामा नोंसौलाखौ? नाय नाय नाय, हमजायाखै, माबा हमफ्लायाखै। आं बिराद मोजां मोनदों सयथि। औ, दायो जों मा जायगानिफ्राय हमना लाबोदों आबौ, मिथिगौ ना? माबा ओइ अदालगुरि माबा होनदोंमोन। उदालगुरि रौता। उदालगुरि रौता। रौतानिफ्राय। एकदम माने एकदम सिंनि मोनसे माबा मा होनदों, सुतिया खुसि ना बोरैबा होननाय जायगानिफ्राय जों हमना लाबोदों। जे आरो बिनि माने बियो माने बाजैया 2 नाम्बारमोन ना? 2 नाम्बार। फार्स्ट नाम्बारनिखौ गारदों, 2 नाम्बार। रुवाथि लानानै गारदों। औ, सेकेन्ड नाम्बार। दा माने बाजैया हाबा खालामदों। औ, आरो 3 नाम्बार आरो ओरै लाहैबावदों। ओमफ्राय दा इदि गोदान सासे लाबावदों। औ, बहाय हमजाबाय। बेहाय दा हमजाबाय। दा बाजैया आंनि खामानि मावनायाव गोजोननाय दंना गैया? आं बिराद मोजां मोनदों। अ माब्ला हरनाय मोनो आंनो केसखौ? आङो मैया। मैया हरदोंमोन। मैया हरनाय लोगो लोगोनो आं दिनैहाय मा खालामखो, मानसिखौहाय गुवाहाटिनिफ्राय थांनानै हमनानै लाबोनो हाबाय। दा आচ্ছা, दा बाजैया खोन्थाबाय मैया हरदोंमोन आंनो केसखौ।